सरखार गोदान जाबा मा नांनायनि हादान सिफायोब्रा गिर्जानि फैसाखौबो लांदों। हेलौ रायजोफोर, गोबावजों दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआवहाय आं बुंनो सानदों प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरखारनि सायावहाय गोबां बायदि दाय जाबसिननायखौहाय नुनो मोन्दोंमोन। प्रमद बर' सार आरो बारग' फरेस्टनि EM रनजित बसुमतारी सार बिथांमोनखौहाय रायजो राजानि सायावहाय बिराद सासन खालामनाय, असान्थि खालामनाय, सान्थि खालामनाय, एफेक्सन खालामनाय, न' सिफायनाय, बिल्डिं सिफायनाय बेफोरबायदि बुंनानैहाय हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF सरकारा आरो बिथांमोननि ITCL बुंबाय थाबोदोंमोन, बिराद बखिबोदोंमोन। 17 बोसोर BPF दैदेनबोनायावबो बेबायदि एफेक्सना जाबोबाय थादोंमोन, जाबोखादों जाया नङा। मानोना सिगांहाय ससियेल मिडिया इसिबां गैयामोन, केमेरामेनफोर इसिबां गैयामोन, माने सावगारिफोर सेबखांजायामोन। बेवहाय माखासे एफेक्सनफ्रा गोमानो गोनां जादों, रायजोफ्रा बावनो गोनां जादों। नाथाय दाथ' ससियेल मिडियानि जुगसै, दाथ' रावखौबो खोमानो हाला, रावखौबो दोनखोमानो हाला, नुजोबसै। हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF सरकाराबो दिनैहाय जायगा एफेक्सन खालामनायखौहाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दङ, नोंथांमोना नायलां। बिथांमोनाथ' बुंबाय थादोंमोन जोंनि सरकार फैयोब्ला जों बेबायदि एफेक्सन खालामा। दा दिनैहाय सोरां बाजार एबा गोबोर ओनसोलावहाय दिनै एफेक्सना जागासिनो दङ। बिथांमोना बुंदोंमोन जोंनि सरकार फैयोब्ला जों रावखौबो होखारा, आं दङ होनलायनानैहाय बिखा फोरदांनानैहाय हाग्रामा महिलारी सारा बुंदोंमोन गिनांगौ गैया जेबो होननानै। नाथाय दिनैहाय जोङो नुनो मोनबाय न' थुख्लायनाय, न' दानसिनाय, मैगं दानफायनानै खानानै फैलाबायनाय, मैगंफोरखौ लानानै फैनाय, न'फोरखौ थुख्लायलाबायबोनाय, दानफायलाबायबोनाय, दिनै बेबायदि एफेक्सन जागासिनो दङ आरो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला, रायजोफ्रा मा बुंदों। सलार लांदों, बेटारि लांदों, टर्च बायदिसिना थौ साराय लानानै थांखादों, बिसिना साद्रि मोजांफोरखौ लादों, बांसिन सलारखौ लानानै थांजोबखादों बयनिफ्राय। गिर्जानि फैसाखौबो लांदों। बिदिनो मैगं मैला गासिखौबो खानानै लाङो, ओमफ्राय बिफांफोरखौ दानफायो। मारै हिनजाव मानसि बुंनायखौनो हमदो, बेखौ हमदो होनदों, हमना लाफा खिथाहरना लांफै हमनानै जाहैदों। बेखौ दानस'लांदों ना? फिथाइखौ खाबाय लांबाय, फिफांखौ दानस'नानै दिनैबो बेबायदियावबो माबा फैबाय आरो अखानायै गावसोर फसायनाय बुस्थुफोरखौ एसे आन्दोआव सिङावबाय, ओमफ्राय होनदा सालायो, होनदा दं, मा होनो सेबलानानै नैबे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांनो सानदों। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बै दादगारि बाजार जाग्रानि सोनाबहा थांनाय नभेम्बरावनो बिथांमोनखौ होनो थाखाय नटिस रानजोब्बायमोन। बै थांनाय नभेम्बर 9 थारिख ना 10 थारिख मोनथाय बे समावनो नटिस रानजोबदों। बेखौ सोर होबथाना दोनदों? बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङासो बेखौहाय रायथानानै दोनदोंमोन। नाथाय बियो दिनैसिम दङ। ख्रिस्टमास जाहोग्रोनायसै होननानैहाय, ख्रिस्टमासनि उनावहाय एफेक्सन खालामनायसै होननानैहाय बुंदोंमोन, बेखौबो रायथादों। आरो ख्रिस्टमास जाखांबाय ख्रिस्टियानफ्रा, आरो ख्रिस्टमास जाखांनायनि उनावहाय बैसागु फैबाय, बैसागुखौबो जाहोग्रोबावनायसै। ख्रिस्टियानफोरनो ख्रिस्टमास जाहोबायबा हिन्दुफोरनोबो बैसागु जाहोग्रोनायसै, बिनि उनाव एफेक्सन खालामनायसै। बेबायदि होनै दिनैसिम बियो सिरि, खिन्थु बियो नटिस रानखाजोब्बाय, नोंथांमोना गामियाव थांनानै सोंहै। बेखायनो आं बुंनो सानो रायजो राजाफ्रा बेफोरबायदि आं गिनाङा, होबथागोन मागोन बेफोरखौहाय जेबो फोथायनाङा। बियो मोनसे पलिटिक्ससो, बियो मोनसे रायजोखौ बोरै फिदिंनो हागोन, बोरै भट मोनगोन, नैबेबायदिनिसो। सरकारा फैयोब्ला गावनि मावनांगौ थांखिखौ मावखायोखा, बे खिन्थु सैथो दै। बेखौ बुंनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। आरो भिडिअ फैबावगासिनो दङ बे दाउखुमै सार ना सिख्लाय सार, बिथांनि
माखासे खोथाफोरखौ आङो रिप्लाइ होनो फैगासिनो दङ। दिनैनि भिडिअ'आव एसेखिनियानोसै। बाय बाय।